बे समाव आङो सिडली समस्टिनि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम भटार रायजो राजाफोरनिसिम आङो UPPLनि सासे बिजाथि आं जयन्त बसुमतारी जानानै आङो खावलायनो सानदों जे फैगौ 6 एप्रिल अक्ट'आव जानो गोनां थामथि खोलोबनि आसामनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जाहाथे समस्टिबासि रायजोफ्रा बयबो UPPLनि ट्रेक्टरनि सावगारियाव गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। बे ओनसोलनि गोजोन खौसेथि, बे ओनसोलनि जौगानाय, बे ओनसोलनि गासै हारि माहारिनि बिदा फंबाय सानदांथिखौ लाखिनो थाखाय दिनै प्रमद बर' दैदेननाय बे UPPL दोलोखौ जाहाथे बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै देरहाहोयो आरो नैबे ओनसोलनि समान मोनथाय, समान जौगानाय आरो बयनिबो खौसेथिनि थाखाय जोङो भट जाहाथे होयो। आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जोङो बे बिसायख'थियाव जाहाथे खुनु दावराव दावसि खालामाजासे जोबोद माने फुंनि समावनो फैनानै भट सेन्टाराव फैनानै जाहाथे गोजोन खौसेयै माने भटखौ जाहाथे होयो आरो बेजों जोङो गणतन्त्रनि जे मान मर्यादा जाहाथे बेखौ लाखियो आरो गाव गावबागावनि फसायनाय जे बिजाथि बे बिजाथिखौ जाहाथे गणतान्त्रिक प्रक्रियानि बायदियै जाहाथे होनानै बे ओनसोलनि समस्टिबासिनि जौगानाय, समस्टिनि गोजोन खौसेथिखौ जाहाथे लाखियो आं बेखौ खावलायनाय जाबाय। BTRनि रायजो राजाफोरनि हेफाजाबावनो UPPLआ BTRखौ जौगानाय फारसे आवगायलांहोबाय। फै गंसे जाख्ल'नाय गैयै BTR दाफुंनि। फै UPPLखौ हेफाजाब होनि। सोलायनाया जौगानायनि UPPL नखर नखर। फैगौ बिधान सभानि बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना UPPL हान्जाखौ देरहासार खालाम।